Sabole, sama hoglo jana gosti gini kabul sas sabole. Thank you. Zingnam silang mosaग्राफोरा खारबाय नामा फैसा लाखादों नालाय बिथांमोना फैसाजों बायना लाबोखादों एकदम जोबजासिम मोसानांगोन रायजोफोर जों थांनो नामा स्टेजआव जों थांनो नामा जोङो उन्दुयैया 17 सान जाबाय 17 days हरसेबो उन्दुवाखै जोङो 17 days दिनै जों बेसेबां जाखो 18 दिन जाबाय 18 days 18 सान जाबाय दिनै जों हरसेबो उन्दुवाखै थेवबो नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायखौ मोननानै जों गोसो आरो राफोद जायो थैंक इउ बैसागो दोंसे अके जोंना सेंग्राफोरा थिगानो दं ना दुरबल जाजोब्बाय अके जायाखै आं गावखौनो ओरैबायदि गोजोननाय मोनदों ओरैबायदि डिसिप्लिन मोनदों आं जायगाखौ रायजोफोर मोसानाया मोसागासिनो नायगासिनो बेबायदि जायगाखौ जों माने फोथांना लाखिनांगोन खनसे आखाइ खबनांगौ बे डिसिप्लिन जायगानि थाखाय गासिबो थैंक इउ आरो मोनसे खोथा बैथिं मादै सानैया आंखौ मिनिहरगासिनो था लासै हाबलांनो बिदि खिन्थु सोर मोसायो मोनथिया आं खिन्थु हाबैगोन गेजेर बैसागो नालाय सोर मोसायो आं मिथिला आरो बेखायनो आंनो थांनो थाखाय जायगा मोनसे क्लियार खालामना दोनो गुरै खावलायबाय आं बेबायदि हाबलांगोन
र' नोंसोर सिरि थाथ'दे बिसोर बेसेबां खननो हायो नायनि आङो दा खनथ' नाङा नोंसोरनोबो दिन फैगोन साइलेन्ट रेडि खनदे सनानो दुरबल जाजोबदों गासैबो आवाजानो गैया अके रेडि सनानो आंनि बिथिं नायनि आङो बेसेबां सिख्रावनो हायो नोंसोर सिरि था खिन्थु रेडि सनानो ओंखाम जादों जायाखै दुरबल जादों जायाखै र' सिरि थाथ' र' सनानो आंनि सनानो र'लै आं बै जिरायग्राफोरखौसो नायनो नागिरदों एबारि सिरि थार' मोखां सोम नाहरदो जोंहा जाय रायजोफोरा र' प्लिज साइलेन्ट दे गासैबो गसंनायफोरा रावबो सिखाराव बिथिं नायनो नागिरदों साइलेन्ट सनानो दुरबल बिराद दुरबल जाना दोङो र' खनसे नायबोनि दे खनसे सिखाराव दा रायजोफोर सनानो सोरबाथ' एकदम उन्दुनोसो ओंखारबाय खोमा गासैबो सिखारनांगौ सनानो जायगाखौ सिखारनानै फोजोबनांगौ सनानो आंनि आखाइ खबनांगौ आखाइ दैखांनां गासैबो अके सनानो जादों आंनि जादों सनानो जादों आंनि जादों आंजों समाय फैनाय आंजों रमाय फैनाय गुबुन जादों
हमजोबलायनाय नों जानजि ककाल भुलिबलाय गोसोबाय जानजि हका मोजां होनांगौ जानजि जानजि ओके रेडी ककाल भुलिबलाय गोसोबाय ओइ ना हो रानी नितय बहागरे खबर ओइ ना हो दुलर मत ओइ ना हो मन मरम ओइ ना हो रानी नितय बहागरे खबर उठे बजसे दुलर खबर ये जो तुझसे गिरती है लोहा उठे बजसे दुलर खबर ধুনীয়াকে নাচি আছে কিন্তু হাত চুপৰি কমকে আহিছে জোৰকে হাত চুপৰিলে ভাল লাগিব এইফালেতো পুৰা জুই হৈ আছে গৰম পুৰা ওর চিন্তা আছে নেই বেও जोंहा आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोनखौ
বিষ গুচি যা হয় নাই যিমান নাচিছে কষ্ট কৰিছে বুকুৰ বিষ গুচি যাব লাগে থ্যাংক ইউ আদিবাসী ঝুমুৰ নাচে আই গেলে মোর সঙ্গে নাচে লাগি বুকে বললি মই ঝুমুর नाचे आए गए तो जोरदार से एक तालियां देना चाहिए एक साथ में प्लीज पीना छोड़ा और जीना सीखा अरे बुझा जब प्यार किया रे Got